दिनैनि बे जथुमायावहाय सफैनो हानाय ख्रिस्ट' सिबियारि साफ्रोमबो ख्रिस्ट' फोथायारि सुबुंफोर आरो लोगोसे जोंनि बुंथिगिरि सार आरो जोंनि BLCनि मानगोनां रेभारेन्सफोर बेबायदिनो दैदेनगिरिफोर दाब दाब डिस्ट्रिक्टनि मण्डलिनि आरो बेबायदिनो गुबुन डिन'मिनेसननिबो दैदेनगिरिफोर आरो ख्रिस्ट' फोथायारिफोर साफ्रोमखौबो गोजोन सानजौफुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। जोङो दायो बे समाव दोंसे मेथाइ रोजाबनो नागिरदों। जानुवारियावहायसो बे मेथाइआ गोदान रिलिज जादों। ओमफ्राय आमाइखौबो आं धन्यबाद होयो, आमाइ PJ बसुमतारी। बिथाङा गोबां हार्ड वर्किं पार्सन। ओमफ्राय बिथांनिनो बे गोदान प्रजेक्टआवहाय आंनोबो अपरचुनिटि होनायनि थाखाय फोरबोखौहाय अबिडियेन्टलि मानिनानै आरो आमायाबो आंखौबो अनसायनानै बे आमाइनि गोदान प्रजेक्टआवहाय अपरचुनिटि होनायनि थाखाय आमाइखौबो गोबां धन्यबाद होयो। बिथाङानो टिउन आरो मिउजिकखौहाय होदों PJ बसुमतारी आरो लिरिक्सआ जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्रायनो जोंनि मण्डलिनि पुरनि गराइबारि मण्डलिनिफ्रायनो आं आबौ जायो सोमोन्दोआव आबौ रुबिलार नार्जारिनि बिथाङा लिरिक्स बे मेथाइखौहाय दानखांदों। जों दायो बे समाव मेथाइनि मुङानो जादों दिनैनि बे गोथार सानाव नुजाफैनाय सुबुं नोंसोरो। जोंनि गाहाय आलासि सार जितु जोंखौ फार्स्ट सेसननिफ्रायनो फोरोंबोनाय मेथाइआ बिजोंनो पुरा मा होनोमोनलाय कानेक्टेड। ओमफ्राय प्लास बेबायदि जेनेबा मिलायो मेथाइआ। सारा जितु फार्स्ट सेसननिफ्राय फोरोंबोदों दहाय फुंनि सेसनसिम, बेनो आरो फोरबोनि हास्थायनायानो जाबाय, फार्स्ट हास्थायनायानो बयनिफ्राय देरसिन हास्थायनायानो जाबाय जों सुबुं माहारिखौ बासायनो। आरो बेबायदिनो सेकेन्डआव बिनि बेबस्थाखौबो होखाबाय। बेबस्थायानो जाबाय जिसु ख्रिस्ट'। ओमफ्राय लामाखौ होखाबाय जोङोहाय बासायनायनि लामाखौ। ओमफ्रायहाय सेकेन्ड पइन्टआ जाबाय ट्रेन्सफरमेसन, जायहा जों बासायजानानैहाय जोङो सोलायबाय। ओमफ्राय सोलायनानै जोङो सम मोनसे जोङो थांफिनबाय, बेकस्लाइड जाफिनबाय। ओमफ्राय लिंहरफिनदों संसारजों दा गोरोबफा, बेखौहाय बुंदों। बेबायदिनो जायफोरा फोरबोखौ मोनखांबाय, ओमफ्राय मोनखांनानैबो बेबायदिनो गोजान जाफिनबायमोन, ओमफ्राय गोजान जाफिननानै फोरबोआ लिंहरफिनदों फैफिनदो। बेबायदि आरो गोसो सोलायदो नोंसोर दिनै बे गोथार सानाव। मेथाइनि मुङा बेनो। अन्नानै प्लिज प्ले द्याट।
Yes.